दिनै आसाम सरकारनिफ्राय आसामाव थानाय माखासे गामिफोरखौ सायख'नानै मडेल भिलेज हिसाबै गोबां खामानि मावनो थाखाय थिरांथा लानाय जादों आरो थिग बेबादिनो जोंनि 1 नम्बर गसाइगाव LAC आव गासै गंनै मडेल भिलेज दङ आथिखालाव आरो खामानिया सोलिगासिनो दङ आरो दिनै जे जायगायाव फैबाय बालिमारि मडेल भिलेज एन्ट्रेन्स गेट बेखौ जोङो बेखेवनाय हाबाफारि लादों आरो बिनि उनाव दावागुरि मडेल भिलेज दंबावो बेवहायबो अलरेडि जाजोब्बाय जोङो बेखेवगोन बेखौबो दा बे मडेल भिलेजनि गेजेरजों आसाम सरकारा बे मोनसे गामिखौ बोरै जोङो मडेल हिसाबै गायसननो हायो बिनि थाखाय गोबां बिथांखि लानाय जादों दिनै बे गेटल' नङा बेजों लोगोसे बे गामियाव थानाय जुदि प्राइमारि हेल्थ सेन्टार दङबा बेखौबो फाहामनाय जादों आरो लोगोसेयैनो बाव जुदि गेजेर फरायसालि दङबा बेखौबो लुफुंनाय जागोन आरो जुदि क्लाब न' दङबा बेखौबो लुफुंनाय जागोन आरो बेवहाय जाय बिथांमोना बेरायनो फैगोन नायफैगोन बिथांमोननि सुबिदानि थाखाय बाव गेस्ट हाउसबो खालायनाय जागोन गोबां माखासे बेवहाय इन्सटिटिउसनफोर लुनाय जागोन आरो आथिखालाव दा गेटजों लोगोसे गुबुन गुबुन खामानियाबो सिङाव जागासिनो दङ गामियाव दा बेयाव जोङो फार्स्ट फेज हिसाबै फ्राय 50 लाख जों बेखौ मोननो हादों नाथाय मोनसे मडेल भिलेजाव बेवहाय 4 कौटिनिफ्राय लानानै 5 कौटिसिम खामानिया जागोन आरो बे फेज वाइसै जाबाय थागोन दा आं मिजिंथिदों जोंनि बे ओनसोलावबो मडेल हिसाबै बे गामिखौ जुदि लुखांनो हायोबा खाथि खाला थानाय माखासे गामि एबा ओनसोलफ्राबो निश्चय बिथांमोनाबो जौगानो थाखाय नाजागोन आरो उनफ्राव खाथि खालायाव थानाय गुबुन गुबुन गामिखौबो जोङो मडेल भिलेज हिसाबै सोसननो थाखाय नाजागोन दा आसाम सरकारा जेरैबायदि लादों एबा आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जेरैबायदि गामि ओनसोलखौ जौगानायनि हाबाफारिखौ लादों थिग बेबादिनो जोंनि BTR ओनसोलावबो BTCनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङाबो गोबां गामि जौगानायनि आसनिफोर लादों गतिके आं मिजिंथिदों फैबाय थानाय समाव खालि आसामनिफ्रायल' नङा BTCनिफ्रायबो बे रोखोम मडेल भिलेजफोरखौ सायख'नानै जोङो मोजांथारै दिथा होनानै मावफुंनायनि हाबाफारिखौ लागोन आरो खालिबोल' मडेल भिलेजल' नङा गुबुन गुबुन गामि ओनसोलखौबो जायफ्रा माने जौगाखानो हायाखै बेखौबो जौगानांगौनि थाखाय BTR आरो आसाम सरकार खेबसेयैनो जौगानायनि थाखाय खामानि मावनो लादों गतिके जेरैबायदि जोंनि BTR आसाम सरकार खामानिखौ मावदों जों ओरैबायदि नुनो मोन्दों जे गुबुन समफ्राव सरकार दंमोनब्लाबो बिथांमोना इनिशिएटिभ बेबायदि लानानै खामानि मावनो हायाखैमोन दा दिनैनि सरकारनि जाय दैदेनगिरि बिथांमोना एखे दायित्व लानानै खामानिखौ मावदों बेनिखायनो गासैबो खामानिया जाफुंसारगोन जों बेखौ मिजिंथिदों दिनै बालिमारि गामिनि मानगोनां रायजो राजा बिथांमोनखौ आं खावलायनो नागिरदों नोंथांमोना बाव जेरैबायदि लुफुंजानो थाखाय एबा मडेल भिलेज हिसाबै जे सेंसनफोर फैगोन खौसेनो जाहाथे नोंथांमोना दिथा होनानै बे खामानिखौ मावफुङो जत्न लायो खारन जोङो सरकारनिफ्राय माबा मोनसे लुजादों गेट बानायदों गुबुन गुबुन फसंथानखौ फोसाबनाय जादों होननानै जोङो जोथोन लायाबा बे नस्थ' जालांगोन बेनिखायनो आं खावलायबाय बिथांमोनाबो जाहाथे बेखौ मोजाङै जोथोन लायो नोंथांमोना मडेल होनोबाथ' जों मिथिखायो माने बे गुबुन गामिफ्रा जेरै बिनिफ्राय एसे आलादाखौ जों नुनो मोनगोन दिनैनो जोङो बे एन्ट्रेन्स गेटखौ खेवनाय लोगो लोगो मोनसे आलादा नुथायखौ जों नुनो मोनबाय जे गुबुन गामिफ्राव थाङोबा बेबायदि हाबनाय मोनसे राजुहा बिदि गेट गैया हयथ' स्कुलफ्राव थागोन मन्दिरफ्राव थागोन गिर्जाफ्राव थागोन मस्जिदफ्राव थागोन खिन्थु गामिनि बेबायदि लामायाव बिदिथ' गेट माने मडेल भिलेज होननानै बरायनाय एबा गिदिर गेटखौ जों नुनो मोनफेराखै दा बेनिखायनो बाव गोबां मोनसे सोलायनाय फैगोन आरो मानसिफ्रा नुबानो मिथिगोन जे बे माबा मोनसे आलादा रोखोम गामि जाबाय बिथांमोना फिल खालायगोन आरो जेरै जोङो क्लिनेस्ट भिलेजफोरखौ नायबा नुनो मोनो जे बेफ्राव माने मैला थाया दा दिनै मडेल भिलेज जानाय लोगो लोगो बेबो क्लिनेस्ट भिलेजफोर बादि दिनै बिथांमोना बेखौ जोथोन लानांगोन साब सिखोनै दोननांगोन अब्लासो जों मिन्थिनो मोनगोन जे थारैनो बेयो मडेल मोनसे गामि जाबाय